tamulai mane. जों दिनै बायद' अंगै मुंलिया गामि PSO जों सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस हवाइनो एड्रेस खालायो जों दिनै अरो डेपुटेसन रिमानि बायद' अंखा जुरि रंगतयै दिनै जों बेयाव जे डेपुटेसन रिमानि कायसा सोनाबो लुकालिटि नर पार्टिनि कालार करै नक साइमान खाना थांनाय 20 तारिख जुन 2021 दिनै उत्तर महारानीपुर हरनि 3टाव पेन्डामिकनि जराव दिनै सुनामुरानि सिकक रक दिनै आमचायो इवा सिकक नेतो मोनसे सिकक थायै एरपरे उत्तर महारानीपुर बेलाय गारि स्पिड इमानि कारणे आबन गारि एक्सिडेन्ट होयखा बे आ गारि एक्सिडेन्ट इमानि सिकां बर्तमानि खक्ति फैया गोबां लगin अनेक बरक फायया दा आ एक्सिडेन्ट इमानि यागलो पुलिस आजागाव मांगै बरक गोथां बरक दुखुमन्दाक लानै थांगा एरपरे आबो हस्पिटाल थां फैया आबनो रिगैनो दिनै उत्तर महारानीपुर ereng din borok no saimaya borok innocent people no police